हाँ जी, क्या हाल चाल हे माब्रै दं नोंथांमोना दिनै नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि भिडिअ'आव बरायफिनबाय थाबाय दसे सम दान्दिसे सम नोंथांमोना नुखादों आं दा मा खालामगासिनो दं बरिं मोननानै नोंथांमोनजों सावरायनो आं दिनै आखायाव लादों लोगोफोर दिनैनि टपिकआनो जादों जों माबा मोनसे सोलोंनो जों माबा मोनसे रोंनो जों माबा मोनसे खालामनो जोंनोथ' माबा मोनसे जों रोंथारनांगोन अब्ला जों दिनै बिनि सायावनो सावरायगोन दि जों माबा मोनसे रोंनो जों माबा मोनसे सोलोंनो जों बेखौ माबोरै सोलोंगोन जों माबा मोनसे रोंनायखौ जों बोरै रोंगोन जों माबा मोनसे सोलोंनायखौ जों बोरै सोलोंगोन हमनानै लाबाय एग्जाम्पल हिसाबै सासे उन्दै गथ'आ जोनोमनिफ्राय माबोरै खोनानानै सोलोङो बा जों दिनै फरायगासिनो दं जों माबोरै रोंबोखो जों उन्दै समाव माबोरै रोंबोखो रायज्लायनो बोरै रोंबोखो गेलेनो बोरै रोंबोखो जों दिनै लिरनो बोरै रोंबोखो बियो माबोरै प्रेक्टिसनि थाखाय जादों खोनाबाय थानायनि थाखाय जादों नङा लोगोफोर जोंनियाव ओरैबायदि मोनसे पावार दं जेरै हमनानै ला जों सुबुं माहारियानो जोंहा माबा मोनसे मोननांगौ मोन्थाय थायो बे राइट्सखौ जोंनिफ्राय रावबो लानो हाया सेनो हाया जोंहा माबा मोनसे सोंनायनि मोन्थाय दं रोङि समाव माबा मोनसे सोंनायनि मोन्थाय दं माबा मोनसेखौ जों गोसोबायदि मावनो मोननायनि जोंहा मोन्थाय दं बे मोन्थायखौ जोंनो सोर होदों बे मोन्थायखौ जोंनो रावबो होआखै बियो जोंनि जोनोमनिफ्रायनो फैफाखानाय थिग बेबायदिनो लोगोफोर जोंजोंबो लोगोसे जोनोमजों लोगोसे जोंनियाव माबा मोनसे रोंखानाय पावार सुपार पावार फैखायो जाय सुपार पावारनि हेफाजाबै जों गासैखौबो सोलोंजोबनो हायो जों दिनै जोंनियाव बे जोनोमजों लोगोसे फैफानाय सुपार पावारजोंनो जों दिनै जोनोमजों मोनफानाय बे सुपार पावार जाय सुपार पावारखौ जोंनो इसोरा हरखायो जोंनि जिउजों लोगोसे जोनोमजों लोगोसे दिनै बे जों सुपार पावारजोंनो जों दिनै गियान सोलोंबाय जों दिनै गेलेनो सोलोंबाय रायज्लायनो सोलोंबाय लिरनो सोलोंबाय जों दिनै गासैबो बिथिङाव सुबुं माहारिया दिनै बे सुपार पावारनि गेजेरजोंनो जों दिनै मावबोगासिनो जाय सुपार पावारनि गेजेरजों दिनै अखाफोरावबो थांनो हाबाय नंगौना नङा लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि बुंनायाव गोनो गोथो जादोंबा नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव आंनि बे बुंनायनि थार फिननायखौ नोंथांमोना होनो हागोन नंगौना नङा लोगोफोर जोंनाव जुदि माबा मोनसे सुपार पावार थायामोनब्ला जोंनाव जुदि माबा मोनसे रोंखानाय बुस्थु गैयामोनब्ला जोंनो जुदि रोंखानाय बे बुस्थुखौ अबङा हरामोनब्ला जों दिनै बेफोरबायदि थासारिसिम जों मोनफैनाय नङामोन जों जेबो बुस्थुखौनो जों सोलोंनो हानाय नङामोन जों दिनै सोरनिबा बुंनायखौ जोङो बिजिरनो हानाय जोंहा गोहो थानाय नङामोन दिनै माखासे फिलसफार्सफ्रा गोबां माखासे बुस्थुनि सायाव बिजिरो बे बिजिरनो हानाय गुना जोंनियाव फैनाय नङामोन जों दिनै बिजाब फरायदों जों माखासे गियान बुथुमदों जों बे बिजाब फरायनाय आरो माखासे गियान बुथुमनाय लामासिम जों दिनै आवगायनो हानाय नङामोन थारैनो अब्ला जोङो बिनिफ्राय फोरमान मोनोदि जोंनियाव थारैनो सुपार पावार दंमारो माबा मोनसे सुपार पावार दंमारो जाय पावारनि गेजेरजों जों जायखिजाया बुस्थुखौनो जोङो सोलोंनो हायो बे सुपार पावारा लोगोफोर जों जोंनि गोसोनिफ्राय जायो बे सुपार पावारखौ जों जोंनि गोसोजोंनो मेनटेन खालामनो हायो जों जोंनि गोसोजोंनो जों बेखौ सामलायलांनो हायो बिनिखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायो नोंथांमोना माबा मोनसे बुस्थु सोलोंदों सोरबा फरायदों सोरबा लिरदों मेथाइ खनदों गेलेदों बायदि मैया एटसेट्रा खालामदों नोंथांमोना नाथाय नोंथांमोना कनफिउस दाजा नोंथांमोना नार्भास दाजा आं बेखौ हानाय नङा आं बेखौ रोंनाय नङा जोंनियाव लोगोफोर जोंनिया सुपार पावार दं नोंथाङा बेखौल' सान माबा मोनसे सोलोंनोबा आंनियाव सुपार पावार दं आइ हेभ सुपार पावार नोंथांमोना बेखौ सान जोंनियाव सुपार पावार दं आरो बे सुपार पावारनि सायाव नोंथाङा बिलिभ खालाम नों जुदि बे सुपार पावारनि सायाव जुदि नों ट्रास्ट खालामगोन अब्ला नों मा सोलोंनो लुबैदों नों बेखौनो सोलोंनो हागोन मानोना बे सुपार पावारखौ जोंनो सोर हरदों जोंनो अबङासो हरदों अबङा गोसोबा मा मावनो हायो मा मावनो हाया बेखौ नोंथांमोना मोजाङैनो मिथिखागौ बेखायनो आं सासे सोलोंसा महरै आंनि गुबै थांखिया बेनो मिथियै खोथाखौ मिथिनाय बुजियै खोथाखौ बुजिनो नाजानाय मानोना जों मिथियै खोथाखौ मिथिहोनाय रोंनायफोरखौ सोरनोबा फोरोंनाय
दुखु निदान आफोद खैफोदाव गोग्लैनायखौ बिसोरखौ नायनाय, उन्दैफोरखौ अननाय, गेदेरखौ मान आरो सन्मान होनाय, रोंनायखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनाय, बेनोथ' जादों जोंनि खामानि, सोलोंसानि खामानि। बेखायनो आं साफ्रोमबो नोंथां सोलोंसामोनखौ खावलायो, नोंथांमोना माबा मोनसे सोलोंनायाव, माबा मोनसे रोंनो हास्थायनायाव नोंथांमोना नार्भास दाजा, हानाय नङा, आं बेखौ हाला, बिदि दासान। मानोना जोंनियाव सुपार पावारा दंखायो आरो बियो जेब्लायबो थागोन। जेब्लासिम नों बे सुपार पावारनि सायाव फोथाया, अब्लासिम नोंथाङा जिउआव मोनसेबो बुस्थुखौनो, हास्थायनाय बुस्थुखौनो मोननाय नङा। बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ खोनासंनानै माबायदि मोनखो? जुदि गोसोआव माबा मोनसे मोननाय बायदि मोनदोंब्ला, अब्ला प्लिज, if you like my video, then don't forget like, comment, share and subscribe. Thank you.